Hello everyone, welcome back to my YouTube channel, guys. For जोङो दायो दंफैयो अग्निगढ़ नेशनल पार्क नङामोनथाय अग्निगढ़ पार्कआव दंफैयो आरोना तेजपुराव डिस्ट्रिक्ट पार्क तेजपुरनि नामजादा पपुलार एकदम मा होननानै बुङो अग्निगढ़ पार्कआव दंफैयो माने बेयाव जों एसे बेरायनोसै नोंथांमोननो माखासे बिनि नुथायफोरखौ देखायनो थाखाय दिनै ब्लगखौ लाबोनाय जादों गाइसफोर मिथिबायना नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम स्किप खालामालासिनो नायजोब बिनिफ्राय आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब लाइक शेयर कमेन्ट खालामनो दाबावथार गाइसफोर अब्ला बिदिब्ला जों भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै गाइसफोर चलो गेम सिरिस जालांबाय आंनियाबो 30 माने मा 30 सासेयाव 30 खुस्रा गैया माने औ खुस्रा गैया मालाबा अग्निगढ़ नुफेरनाय नोङो हाबदोसै र' दायो गाइसफोरा गोबाव जाबायमोन जों मिथिबायना अग्निगढ़आव फैयो दिनै अग्निगढ़आव हाबजेनबाय स्टार्टिं टिकेट देखाव लागिबो ना दे ओइ रला टिकेटखौ 2 जोन हा ओके गाइस वेलकाम टु अग्निगढ़ मोजां सिख्ला नुगोलै मोजां नाय थान्दा आराम आंनि बारियासो मोजांसिन जागोनदांलै बाला सयथिनोबो ओइ आंनि साफात बारियासो मोजांसिन जागोन खोमा ना सयथिनोबो ओइ नुगोन फाग्ला बिदिबो जरा नायनो नोङो जरा नायनो जरा गोजौआवसो थायो खोमालै गोजौआवसो थायो फाग्ला जराया मालाय नायनानै फैबायानो जरा नायनो हायदों दिनै गाइसफोर चेनेलखौ एकदम सापर्ट खालामदै बोरायसाफोरा दा नायलै सयथिनो ओरै गिदिंसै ना साजों थांनानै होदों जोंनिया नै सासेया ब्लग खालायनाया एसे ब्लगिं फोरोंदां मिथिबायना इउटुब चेनेल खुलिनो होनबाथाय ओमफ्राय एसे ब्लगिं फोरोंदां बिखौ मा होनदों नंगौना नङासै सयथिनोबो बे गोजौनिफ्राय गोलैलांनांगौब्रा पुरा ब्रह्मपुत्र मोनखोबा सयथिनोबो दैयाव जाफ्लाव दैया गुसु जागोन ना गरम जागोन बेयो थान्दा थां नामा दैयाव नै हेलो माय टेस्टिं हेलो मानि थादेरनांगौमोन दा जोंजों मा जोफोर थादेरनांगौमोन गेजेराव दोननो औ नै गेजेराव नों इथिं थांबावलै फाग्ला हौवाजों हौवा एफा खाथि थानो हायो नामा एसे गोजान थानांगौ सिंगेल जाना फैदों साननैसो उनाव लाबोगोन र' होलांलाय मालायसो जेला मा बुंदो गाइसफोर जायगाफोरखौ देखायनोसै मिथिबायना जायगाफोरखौ एसे देखायनोसै जोङो दायो माखौ देखायगोन होनदोंमोनलाय नोङो आङो देखायनोसै बे मा अनिरुद्धआ मा होनोमोनलाय उषा देबीखौ माबायदि हाबा खालामनाय गोसोथोलायनायफोरा माबायदि बान राजाखौबो देखायगोन आरो जोंहा मा होनोमोनलाय शिब ना भलेनाथ होनो ओइले बिले बै उन्दुदों माथो बै गोजौनि दे होमबा नायलांबाय थानोसै थ' गाइस नायलांबानो जाबाय नायलांबाय थादो थ' देखायनोसै थ' खालामलायाबाबो जायो भिडिअखौल' नायलांबाय था बिदि जायो फाग्ला बिनि सोमोन्दै एसे एक्सप्लेन खालामलाय आच्छा एक्सप्लेन खालामना हो बिनि सोमोन्दै बे बिथा जाहैबाय बान राजा ओमफ्राय नैबे जाबाय अनिरुद्ध थारमाने बान राजानि फिसाजोखौ अनिरुद्धआ मोजां मोनोमोन बान राजानि फिसाजोनि मुङा जाबाय उषा देबी नैबे उषा देबी नैबे जाबाय अनिरुद्ध बान राजानि फिसाजो उषा देबीखौ नैबे अनिरुद्धआ मोजां मोनोमोन अनिरुद्धनि उन्दुग्रा फालेङाव माने उन्दुना थाबाय थायो बे सिरि सानसेखालि हमजाफ्लांनानै माने बेखौ खाना दोननाय बादि जाबाय आरो ना नैबे हिनजावथ' नङा बियो बै माबासो बियो मा होनो अनिरुद्ध माने बिजामादैयानो जागोन आरो बेयाव माबा माबि खालामो दुस्थ'आनोलाय मानसिया एसे दुस्थ' बियो साला दुस्थ'मोन ना अके दा बिनि सोमोन्दै बिथाङा एक्सप्लेन खालामना होबाय गाइसफोर र' आरो मोनसे जायगायाव थांबावनो जोङो अनिरुद्ध थारमाने अनिरुद्धजों उषा देबीजों मोजां मोनलाय जाहैबाय बहुद दिननिफ्रायनो माने बिसोर मोजां मोनलायनानै माने बिबार माला सोलायबाय आरो नैबे सासे साइडआव थानाय जाबाय चित्रलेखा उषा देबीनि माने बिलोगो जाहैबाय
मानसिया एसे दुस्थ'आनोमोनलाय बै माबाया अनिरुद्धआबो एसे दुस्थ'मोन साला सुवादा माला फैनानै बिनि न'सियाव हाबना थायो फात्ताखौनो मोनामोन रावबो सानसेखालि बान राजाजों बिफा माबा बिहाव जागोनजों हमजाफ्लांनानै होजाबाय बिनि थाखायनो साला गोबां माने दावहा बान राजाजों नांनांगौ जाहैबाय बान राजाजों शिबजों कृष्ण सिन्थाय नांनो गोनां जाहैबाय आरो मोजां मोनलायनायनि थाखायनो बिबार माला सोनायनि काहिनिया जाबाय माने बिसोरो गोसथोलायबाय नालाय हाबा जानो थाखाय माने हाबा जाबायानो हमना ला बिबार माला सोलायबाय आरो सिरि सिरि खिन्थु रावबो मिथियामोन उनावसो मिथिदों जाहैबाय बेबादि आरो बे जाबाय माने उषा देवीनो माने अनिरुद्धखौ नांथारगौ नालाय बै उषा देवीनि बिलोगो चित्रलेखाया माने अनिरुद्ध उन्दुनायखौनो माने बैसां जाबजों थिखोनानै लांनानै थांबाय जाहैदों माने बेयाव मा लिरनाय दङ बेनो बिदि आरोखि लाना थांबाय आरो उषा देवीनिसिम आच्छा दे होमबा आरो माफोर दंबावो नामा देखायनो गोनां मा दंबावो दङ मा दंबावो देखायनो गोनां बैथिंलायनि मा दङ देखायनो गोनां दं सोरबा सोरबा लोगो हमलायनाय रायलायनाय जे जेला खाथि खाथि जिरायलायनायफोरखौ फै देखायगोन आं नै इसोरबो अनेक मानसिनि गाइसफोर फैदो फै बेरायनोसै फैदोलै हेलौ गाइस दे फै हेलौ गाइस फैदो फै नै माबा मा होनो अग्रिगुरि मैखुन गिदिर नुवाखै नामा बिथिं मा नुहैयो थांनि र' बा बेयाव दै गबाय थायोमोन खोमा गोदो दै गयोमोन बेयाव माथो दैयानो गैया रानजोब्बाय माथो बेलाय बे रानजोब्बाय बुस्थुआ बेजोंथ' पुरा हाग्रा गोनजानो जिबौफोरबो थागोन खोमालै बेफोराव थायोना दे बिना जो जोलाखौल' नागिरबाय थायो दे सुथिनि ओइ ओमफ्राय फटक लाहैनो फै ओइयाव बबेयाव साफा जानोसै होनबा हा खोमसि नुवाखैलै नै जोंना सासेया लागायसिगोन जलदब आरो खोनसे हांबावलाय गोदो गेलेनो मोनफेरासै नामा नोङो हा गोदो गेलेनो मोनफेरासै लागाव आव जलदब बोरै मोनखो थिगानो एकदम बरिया ओमफ्राय आंलाय आं गाखोनायना नङा दे आंखौ खालामखादोंब्रा फाग्ला नों खालि मोजांल' माबा सुनाब्रा गोजाजों खायाखै होनबा जों ओंखारदों दा गोजा नुदों नुहुराखै जलदब
होद फाग्ला खोनसेबाव र' खोनसेबाव नंगौ होनसै होमानसै 1 2 3 होमारनोसै लागायबाय लागायनोसै हगारनोसै सान्दुं गोसाथारलै भिउआ बारा मोजां जायाखै मिथिबाय ना देलाय बिनि मेन माबाखौ बुंलाय नोङो बिनि काहानिखौ बुंलाय नोङो बिनि काहानिया माने बिनि काहानिया माने अनिरुद्धआ जानो बे मामानि बान राजानि फिसाजो उषा देबीखौ गोसोथोदोंमोन नालाय दा माने बै जोंहा बान राजानि फिसाजो उषा देबीखौ माने अनिरुद्धआ लांनो नागिरदोंमोन आरो दा अनिरुद्धआ ओरैजा माने शिबनि फिसौला जाहैबाय मिथिबाय दा शिबनि फिसौला नालाय माने ओरैजा मा होनो बान राजाजों शिबजोंनो माने नांनोसै जाहैबाय आरो बेनिफ्राय नांनायालाय ओमफ्राय मानो बे दानथारलायनाया मानो बिलाय मानो दानथारलायखो बेखौलाय सेला बेलाखाय दानथारलायबाय नामा ए नैबे माबा लानाया बे श्री कृष्ण बै जाबाय मा होनो बै आखाइ खर' मोनथामा बान राजा बे जाबाय शिब बेनिफ्राय बेलाय मा हांसो राजा नामा गोदोनि खोथाफ्रा आदसा दे होमबा बेयाव फट' मोननैसो लालायनाय जासिगोन नामा बेयाव फाग्ला मालायफोरा साला सिख्ला लाना फैनानै साया साया जिरायो जोंफ्रावबा हौवा हौवा होद नों बैथिं थांला बैथिं माने बैयाव थांदों दा बारा सुइथिनोबो मालाय सेंग्रा सिख्ला फैयो सोरबा अग्निगरफोराव बिनिफ्राय जोंहा माबा हौवा थोद बिदि जायो सोरबा बेनिफ्राय बेफोरखौनो लोंसै दिउ बेबो फाग्ला 25 थाखा 20 थाखानिया 25 थाखा लायो बेखौ लोंनानै एसे फ्रेस खालामसै दा एसे बेरायनोसै जायगा देखायबावनोसै नोंथांमोननो आसोला नुदोंना आसोला सिम्पान्जि बान्दर नुदों सिम्पान्जि बान्दर नुदों लाबो फट' लानांगौबा ना आंनिदो लानांगौ ना आरो गुबुन मोनसे बुस्थु देखायनो थांगासिनो आरो ना गासिबो नायलांबाय था बिराद खना जायगा माने बियो स्टेपना ला नै बेबादि जायगायाव थांगासिनो दं जों फ्रन्ट केमेरा जादों मा जायगा बे जेनेबा बुंलाय बियो अग्निगरानो फै बे जाहैबाय शिव माने शिबनि जायगा आरो बेयो तपस्या खालामग्रा बिथाङा बेयावनो तपस्या खालामो जाहैदों नै नैबे बिथाङा बान राजा माने बान राजाया माने शिबखौ फुजियो नालाय माने बिथाङा शिबखौ फुजियो आरो नैबे शिबा बै जाहैबाय बेनिफ्राय काहानिया मा बै मा बै सिंनिया मानसिया सिंनिया एसे एक्सप्लेन खालामनांगौ बै सिंनि मानसि फिसाया बेथ' बेखौ हानाय नंलादां माने शिबनि हिनजाव नां बेयो पार्बती ओमफ्राय बे बिथाङा जाबाय बान राजा बे जाबाय माने शिबनि हिनजाव बर्तमानाव जोङो बेरायगासिनो अग्निगर पार्कआवहाय बान राजानो सोरबा पार्बतीनो आंथ' मिथिया अबस्से जाहा बिथाङा एक्सप्लेनार आरोना बिथाङा एक्सप्लेनेसनखौ बिथाङा होयो बिथाङा होगासिनो मेन एक्सप्लेन खालामग्राया बिथाङा आरोना आंथ' केमेरामेनसो नालाय थारमाने बुंनायफोरखौ एक्सप्लेन खालामनायफोरखौ एसे बिथाङा एसे दावदु मोनदों आरोना बारा एसेबां माबाबो मा होनो एसे भुल जालांदों नामा होननानैबो सानदों नङा होमबा
बिनिखाय भुल जादोंबा क्षमा खालामदो गाइसफोर मिथिबायना जोंफोरबो एसेबां पारफेक्ट नङा नालाय गाइसफोर जास्ट नोंथांमोननो बिसोरनि स्टेटासखौ माने मुसुखाफोरखौ देखायनानै माबोरै मा जानाय बिनि काहानिखौ एसे देखायलांनो सेस्था खालामगासिनो आरोना गाइसफोर ना मा बुङो नोंथां बेनिफ्राय माने आं बुंनाया माने गोरोन्थिबो जानो हागौ माने दहाय माने मा होनो जिथु अनिरुद्धखौ आं माने शिबनि फिसौला बिदि होनफ्लांदों नामाथाय खिन्थु नङा बे श्रीकृष्णनिसो फिसौला अनिरुद्धआ थिगानो बुंफ्लांदोंबाथ' थिगानो खिन्थु गोरोन्थि बुंफ्लांदोंबा नोंथांमोनहा बुद्रायना लाबानो जाबाय नामा आदसा अब्ला बिथिंथ' जों दै फैखानायसो जायगाया बिथिं थांला नामा ब्रेकफास्ट खालामनाय जायगासो बियो गतिके जों ओरै गिदिंनानै ओरै गाहायथिं ओरैथिं थांसै ओइथिं गाहायथिं नैबिथिं थांसै जों गाहायथिं दा ओंखाम उखैबाय गाइसफोर बेरायबाय ओरैबायदि बेरायबायना सान्दुं गोसा गोजौआव गाखोबाय माहाबा गाखोबाय माने मबाइलफोरानो स्टरेजआनो गैलायलांलासै दां पुरा न'निफ्राय ब्लगिं खालामबोयो आरोना गाहायाव स्करपिअ दं हाब नोंखौ बेसेबां नेबाय थानांगौ आंलाय फैद' सासे भिडिअ खालामै दासो फैदो नै जाबायना जाबाय दायो ओमफ्राय थांसै अके गाइस जोङो अग्निगरखौ नोंथांमोननो देखायबाय गाइसफोर बहुद बेरायबाय गरमबो मोनबाय अबस्था गैला चेहेराफोरा मोखांफोरा सुनो लुबैनाय हामथारला गाइसफोर बेनिफ्राय बेसेबांखिनिखौनो दोनथ'बाय गाइसफोर दिनै भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालाम दाबावदे गाइसफोर बर'जों बर' दायो जों थांनोसै मेंबायबो ओंखाम जाना लानानै न' फारसे सिद्दा थांसै आरोना गाइसफोर स' थेंक इउ स' माच फर वाचिं भिडिअ टिल एन्ड गाइसफोर जोबजासिम भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच बेनिफ्राय आरोबाव बिदिनो गोदान भिडिअ नोंथांमोननो लाबोगासिनो नोंथांमोना सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय